खुलुमबाय बे समाव फोसावनो लादों मोनसे गोनां रादाब गुबुन हादोराव दावबायनो थाखाय पासपोर्ट आरो भिसानि गोनांथि जायो बे बाथ्राखौ जों गोबाङानो मिथिगौ भारतारि एबा भारतनि नोगोरारिफोरा खायसे हादोरफोरावल' दावबायनाय समाव पासपोर्ट आरो भिसानि गोनां जाया पासपोर्ट आरज गाबगिरिफोरनि गोहोम खोख्लैनाय मोनसे गाहाय आपडेटआव भारत सरकारा मोनसे गोनांथार फोसावदों फोसावथायाव होनाय दङ दि 1 अक्ट'बर 2023 मायथाइयाव एबा बिनि उनाव जोनोम जानाय गासैबो सुबुंफोरा पासपोर्टनि थाखाय आर'जलाइ होनाय समाव जोनोम खालारनि गोनांथार फोरमान महरै गावसोरनि जोनोम फोरमानलाइखौ गथायनांगोन बे नेमखान्थिया जोनोम आरो थैनायनि रेबथुमनाय आयेन 2023 नि आयेननि उनाव गोदानै फोसावजानाय पासपोर्ट सोदांनाय नेम 2025 नि सिङाव फैयो बे सोदांनायनि गुदि थांखियानो दलिलफोरखौ मोजाङै खालामनाय आरो गोरलै खालामनाय जोनोम आरो थैनायनि रेबथुमनाय सोदांनाय आयेन 2023 काट अफ डेटनि उनाव जोनोम जानाय नोगोरारिफोरनि जोनोम सान आरो जायगा मोन्नैखौबो फोरमान खालामनो थाखाय जोनोम फोरमानलाइखौ सिंगल अथ'रिटेटिभ डकुमेन्ट महरै मुं होयो 1 अक्ट'बर 2023 मायथाइनि सिगां जोनोम जानाय सुबुंफोरनि थाखाय गोजौआव मुंख'नाय जायखिजाया बिबानगिरिफोरजों होजानाय जोनोम फोरमानलाइफोरा जोनोम खालारनि नंगुबै फोरमान जागोन बेजों लोगोसेनो ट्रेन्सफार एबा फरायसालि नागारनायनि फोरमानलाइ पान कार्ड सरकारि मावफारियाफोरनि सार्भिस रेकर्ड पे पेन्सन अर्डार ड्राइभिं लाइसेन्स इलेक्शन आइडि कार्ड एन्ड LIC पलिसि बन्डआबो बिसोरनि थाखाय नंगुबै फोरमान जागोन धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9 सिम मुं थिसननो हागोन 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय गेलेनाय आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 970754550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन